So good morning लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि मोजां मोनसे एक्टिं दिन्थिनो नागिरदों जायखौ नोंथांमोना नायनानै बिराद माने आसरित जागोन। नोंथांमोना सानो नामा जे सासे 70-80 बोसोरनि सासे बुरै मानसिया माबायदिहाय एक्टिं खालामनो रोंगौ, माबायदिहाय माने महर सोलायनानै गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हायो। स' बेबायदि सासे आं बुरैखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनैहाय दिन्थिनो नागिरदों। सासे 70-80 इयार्सनि सासे बुरै जाय मानसिया दाबो ड्रामा दिन्थिनायाव एबा ड्रामायाव एक्टिं खालामनायाव बिराद माने जुस गोनां, बिराद माने इन्टारेस्टेड। स' बेबायदि सासे बुरैया मोनसे महर सोलायनाय बादायनायाव माबायदिहाय एक्टिं खालामदों आरो सासे मानसिया माबायदिहाय मोनसे ट्रेन स्टेशनाव जेरैबायदि सासे आथिं जनाय बिबायारिनि माबायदिहाय महर लानानै एक्टिं खालामनानै माबायदिहाय दिन्थिफुंदों बेखौ आं नोंथांमोननो दिनै दिन्थिनो नागिरदों। स' भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै, जायफोर गोदान आंनि चेनेलाव बिथांमोना जुदि दाबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नोंथांमोना नुबाय थायो। बे मोनसे ड्रामाया एबा महर सोलायनाय जिथु बादायनाय बे जोंनि थांनाय जिथु बैसागु रंजालि बैसागु फालिथायमोन बेयावनो जानायमोन। आङो भिडिअखौ माने आपल'ड होआखैमोन। स' दिनैहाय आङो आपल'ड होनो नागिरदों। बैसागु बोथोर होनब्लानो जोंनि बयनिबो गोसोआव मोनसे रंजानाय, खेला दुला गेलेनाय, बादायनाय बा मोसानाय बेबायदि मोनसे जुस जाखाङो। स' बेबायदिनो जोंनि गामियावबो मोनसेहाय बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागु खुंनाय जायो। स' बे रंजालि बैसागु खुंनायावनो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो महर सोलायनाय बादायनायनि अनगायैबो मोसानाय मुसुरनाय बायदि बायदि बादायनाय होयो। स' बेयावनो मोनसे जिथु महर सोलायनाय बादायनाय जादोंमोन बेयाव सासे 70निफ्राय 80 बोसोरनि बैसोनि सासे बुरै, हयथ' आं गोरोन्थि जायाखैब्ला बिनि बारगोनसो बोसोराबो 80 इयार्सनि हयथ' बारगोन। स' बेबायदि सासे बुरै मानसियाहाय माबायदिहाय एक्टिं खालामदोंमोन, माबायदिहाय गावनि महरखौ सोलायनानै गावनि टेलेन्टखौ दिन्थिफुंदोंमोन एबा बादायनायाव बाहागो लादोंमोन। आं बेबायदि मोनसे बादायनायखौ दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। थ'द' बिदिब्ला माबायदिहाय महर सोलायनाय बादायनाय जादोंमोन आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों। थ'द' बिदिब्ला नोंसोर मा मुं, नोंनि मुङालाय? नै खोनायाखै माथो। सोर नोंलाय, मा मुं? अ आदा, नों बहानिफ्राय फैदोंबा? सिंबाय, नंगौ नामा? औ हाबाजै, माइरंआलाय मा मा माइरं? ए कन्टेलनि। हा जोसाखौलाय मा दामथो फानदों? फवासेयाव ना केजिसेयाव? दायो दङ जोङो माइब्रायालाय बादायनाय दायो सोलिगासिनो दङ महर सोलायनाय 40 थाखा। बिथांमोना नुगासिनो दङ। हादोंना एसे एनै फाननो? नै बिथांमोन हानजाया मोसाग्रा हानजा, नंगौ नामा? मोसाग्रा हानजा रल लादों बिथांमोन। दाथ' मागो दमासिनिबो सिजन नङा, हा माइब्राखौलाय फाननो हादोंना? बिथाङा बिबायारिनि रल लादों, नोंथाङा नंगौ नुगासिनो नामा? दं। साबायखर। आरो नै बिथाङा नै बैसागुनि बर' हारिनि सिनायथि। माथो बैसागो मोसानो फैदों? हा नोंसोरलाय बबेनिफ्रायथो फैदों? मा गामिनिफ्राय फैदों? नंगौ नामा? हा बहा बहाथो मोसाना फैया? बिथांमोना बैसागु मोसानाय नंगौ नामा? मोसानायाव एसे एनै मोनदोंना मोनाखै? रल लादों बिथांमोना। नंगौ नामा? हा खायफाया माइरंबो होयो, माइरं लायाखै नामा? माथो मनाबो नुवाखैलाय? बिथांनि काउन्टार नाम्बारा नंगौ नामा? साबायखर। कुपन नाम्बार, बिथांनि कुपन नाम्बारा 1। ओ सेंग्रा, आरो नैबे जाबाय हा मा खबर? माइरं बेफारिनि रल लादों बिथाङा। कुपन नाम्बारखौ दिन्थिना मिथि दायो। हा नंगौ। कुपन नाम्बारा 4। नंगौ नामा?
साबायखर हा बेफोरलाय माथो आरो बादायनायनि साबसिन नोजोर बोथावना सासे बादायारिनि नागिरदों सिङाव फैदोंमोन मोसानो दा बेयाव नालाखि लानाव लोंदोंहाय ए दे हा जौबो लोङो आरो ना आं फैबाय नङाय नंगौ दे हा बांद्राय लोंनाङा दे थिग गैयाहाय साबायखर बिथांनि फन नाम्बारा 3 नोंथाङा नुगासिनो दङ दिनैनि साबसिन नोजोर बोनो हाथाव बादायारिनि रला हाबौ हा नोंनि मुङालाय माथोमोन राकेट बर' ए बहानिफ्राय फैदों रोङियानि नंगौ नामा हा बेबायदिनो बिबाय जायो नामा नोङो बे आथिङालाय दासो जानाय ना गोदोआवनो जानाय गोदोआवनो जानाय नंगौ हा होमबा नोंहा गथ' गथाय गैयामोन होनबा बेखौ गैया हा बुरिलाय दं ना गैया साबायखर आदाया बहानिफ्राय फैदों नंगौ नामा हा बहा थांनो फुलाबारियाव गाबदोंमोन बेनिफ्राय बिथिं बेरायनो फैदों नंगौ नामा हा हारसिंनो गाबना फैबाय नामा ना सोरबा लोगो दंबावोमोन बेयाव माइनावफोर दङमोन बेनिफ्राय बुबैयाव हाबबोदोंमोन नंगौ नामा दा नों माने हारसिं फैग्रोबाय आरो आङो हारसिं फैग्रोबाय साबायखर हेलौ सोर बेसेरा न'खराव हिन्जाव दङ मावनो दांनो हाया बेखायनो बिबायना जायो बिथाङा नै जों दायो बैसागो मोसानो ओंखारनाय लोगो मोनदों बिथांमोनखौ सोंनि बबेनिफ्राय फैदों आरो बहा मोसाखो फेसन बुंनाय नोंसोर मा गामिनिफ्राय फैदों खैराबारि गोदानारिनिफ्राय फैदों नंगौ नामा दायो गंबेसेसो गामि मोसानो बेखायनो गारि नंगौ नामा गारिया नोंसोर साखाया दाबि हायाव ओंखारनायानो जायाखै जोंहा लोगोफोरा माइनावफोरा ओंखारनो हायासै जों ओंखायनो बेयाव हाबग्रोबाय आरो जों माथो खामबो गैया सिफुंबो गैया मानसिखौनो लिंबाबो मोना नालाय ओंखायनो जों ओंखायनो रंजा खुसि मोसा